क'क्राझारावनो गेलेनानै जोंनि प्लेयारफ्रा फुरा मोनसे वर्ल्डआव बा इण्डियायाव नोङो फकास जागोन बे नङा। जोङो गुवाहाटियावबो गेलेनांगोन, एखमबा दिल्लीयावबो गेलेनांगोन, जोङो गवायावबो गेलेहैनांगोन। बेबायदि एक्सपजार मोनोबा जोंनि प्लेयारफ्रा बांसिनसो थारमाने दावगानाया थारमाने फैगोन। हेल' एभ्रिवान, रायजोफोर, फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा भिडिअखौ नायलांनो हागोन। सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। थ' नैबे समाव आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फैनाय जादों। थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो। बिदिब्ला जोङो जागायलांदोनि। एक्सुवेलि आंनाबो देहाया एकदम मोजां नंथारा। थ' बिराद गगा मोननाय, गुजुनाय, मेडिसिन जाबाबो माने खामानि होआ। थ' दा साननैसो आङो एसे खामानि मावबाय थानाय जादों, माने सिमेन्टनि जायगायाव माने एसे आङो बिल्डिंआवहाय खामानि मावबाय थानाय जादों। थ' बेखायनो थ' आंनियाव माने बेबायदि थुलाफोर हाबनानै बिराद खब जानाय बायदि जादों, माने एसे गुजुगासिनो आरो एकदम बोरैबा मोनबाय थायो देहाखौ। दा जे नहक, आङो नैबे समाव सुंद'हैनो आपडेट्स लानानै फैनाय जाबाय। थ' बेखौ आङो होलांदिनि आरो बयबो इन्टारेस्ट मोनखायो जानांगौना फुटबल गेलेनानै। थ' जोङो दा नायबाय वर्ल्ड काप ना, थ' एकदम गरम जागासिनो जानांगौ। दा जिये नहक, जोङो दुरान कापबो फैनायखौ जोङो दा मिथिनो मोनदों आरो एबारावहाय क'क्राझाराव जायाखै ना, थ' गुवाहाटियाव जागोन निस्सय। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो गोबांफ्रानो नायगोन, इन्जय लागोन ना, मोजां मोनो फुटबलखौ बयनिख्रुइबो बांसिन। आरो गोबांथार खस्थ'बो जायो खोमा ना फुटबलावहाय? सबसे खस्थ'आ फुटबलावनो जायो जानांगौ। दा सब खामानियावनो खस्थ'खा ना, थेवबो फुटबलखौ नायनानै बिराद गरम नाङो आरो बिराद इन्टारेस्टबो जायो, देहायाबो एसे गरम जायो आरोना। गल हो, गल हो, गल हो, गल हो ना, सोर होनो हायो। दा जे नहक, एबारावहाय जोङो मिथिनो मोनखाबाय बड'लेण्ड एफसियावहाय थ' बर'निनो सासेल'ना आगोमा होननानै बुङोब्लाबो भुल जानाय नङा, जेराव हलिचरन नार्जारि बिथाङाबो एबाराव गेलेगोन। जोङो नुनो मोनखादों, निउसफोरनि गेजेरजों मिथिनो मोनखादों ना। थ' बिथाङा मा फोरमायलांखो? एबाराव माने क'क्राझाराव जायोबा एसे मोजांसिन जागौमोन जाहैदों आरोना। आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि, बिथाङा मा बुंलांदों। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। एबारावहाय माने गुवाहाटियावसो जागोन ना। थ' बिदिब्ला आं एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। गोलाव खालामनो सानाखै आङो, भिडिअ क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ बेसेयावनो फोजोबगोन। बयबो मोजां मोनखायो ना फुटबल नायनानै, आंबो मोजां मोनो। थ' क्लिप्सखौ आङो होलांदिनि। बेयावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दिनै जोंनियाव बिथांमोना जेसेबांखिनि, जेरै जोंनाव दं दा आसाम फुटबल एस'सियेसननि सेक्रेटारि मिस्टार डक्टर सांदां सार, बिथाङा बड'लेण्डनिबो बड'लेण्ड एफसिखौबो हेफाजाब होगासिनो दङ। थ' बिथांमोना दिनै साइ स्टेडियामाव दुरान कापनि थाखाय ट्रायल लाबोदों। बे जोबोर मोजांनि खोथा, मानो होनबा बेफोर बुस्थु बेफोरबायदिखौ आंबो लुबैयो जाहाथे, मानो होनबा जोंनियाव अनेक गामि गामियाव जोंनाव अनेक गथ'फोर दङ, जाय गथ'फ्रा दिनै कचिं मोनाखै बा गेलेनो खाबु मोनाखै। थ' बिनि थाखाय दिनै बिथांमोननि थाखाय ट्रायल लाबोदों, जोबोर मोजांनि खोथा, जाहाथे बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै ट्रायलखौ होफैदों। बिथांमोना गावसिनि रोंगौथिखौ, गावसिनि हानायखिनि, जेसेबांखिनि गावनि सिङावहाय जेसेबांखिनि रोंगौथि, स्किल दङ, बिथांमोना बेखौ दिनै बे फोथाराव देखायनानै सेलेकसनखौ जानो हागोन। बिथांमोना जेसेबांखिनि खस्थ' खालामगोन, लाइफआव खस्थ' खालामाबा जेबो गैया। जाहाथे बिथांमोना जेरै गामियाव गेलेबाय दं, दा दिनै ट्रायलखौ खाबु मोनदों, जेरै बिथांमोना ट्रायल होनो थाखाय, थ' बावहाय गोसो होनानै जाहाथे बिथांमोना मोजाङै ट्रायलखौ होयो, गोसो होनानै मोजां गेलेयो। जेरै जोंनियाव ए लाइसेन्स कच फैदों, दा सि लाइसेन्स कच दङ जोंनियाव, बिथांमोना सेलेकसन लानो फैदों। दिनै बड'लेण्ड एफसिनि हेड कचानो फैदों जे सेलेकसन लानो। बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां, जाहाथे बिथांमोना बावल' नङा आरो इयुनावबो दाब दाब जायगायाव थांनानै बिथांमोना जुदि ट्रायलखौ होयो, आं बेखौ लुबैयो, जाहाथे जोंनियाव माने जोंनि जायगायाव गेलेगिरियाबो अनेक खमनिफ्राय खम जालांगासिनो दङ। आं लुबैयो जोंनियाव बिथांमोना दाब दाब जायगायाव थांनानैबो सेलेकसनखौ हैथों, बानाय गैया, गिनाय गैया। जाहाथे बिथांमोना बायरायाव थाङो होनबाना एक्सपिरियेन्सखौ मोनथिनो मोनो जे बायरायाव ट्रायल्सआ माबायदि जायो, क्लाब्सआव ट्रायल्सआ माबायदि जायो, बिथांमोना बुजिनो मोनो, रोंगौथिखौ मोनो। इयुनाव आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सोलोंलांनो हायो। थ' आं बेखौ लुबैयो। आरो जाहैबाय दिनै आङो बड'लेण्ड एफसियाव आं गेलेगोन देग्लायनि दुरान्ड कापखौ। जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि जायगानि क्लाब बड'लेण्ड एफसि, जेसेबांखिनि हागौखिनिखौ आं हेफाजाबखौ होगोन, हेल्पखौ खालामगोन। आं लुबैदोंमोन जे, आं सानदोंमोन, आं दिनै गेलेनो नागिरदों बड'लेण्ड एफसियाव, आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जागोन होननानै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि क'क्राझाराव जायाखै। मानो होनबा आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जायोबा साबसिन सापर्टार अनेक दङ, जोबोद लैहोर लैहोर बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो। बड'लेण्ड एफसियानो जा बा नर्थ इस्ट एफसियानो जा, बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो। बेखौ आं लुबैदोंमोन, खिन्थु दा बे जिनिसा जानो हायासै। दा गुवाहाटियाव दङ। थेवबाबो आं बुंनो सानो जे बिथांमोनखौ जे लैहोर लैहोर फैनानै खेलाखौ नायफैगोन होनना आं आसा खालामो बिथांमोननिसिम। थ' आं गेलेगोन बड'लेण्ड एफसिनि जानानै। जेसेबांखिनि हानायखिनिखौ आं टिमखौ सापर्ट खालामगोन, जेसेबांखिनि हानायखिनिखौ आं टिमजों हेफाजाब होगोन, जेसेबांखिनि टिम मेनेजमेन्ट दं, कचिं स्टाफ दं, प्लेयार्स दं, जेसेबांखिनि आंनि रोंगौथिखौ आं बयजोंबो शेयार खालामनो सेस्था खालामगोन। Thank you. माबायदि जागोन बायदि बेबायदि बड'लेण्ड एफसि टिमा? बड'लेण्ड एफसि टिमा, आं दासिमबो केम्पआव जयेन जायाखै। अभियासलि जेसेबांखिनि आं प्लेयारफोरखौ नुदों, थ' टिमा मोजाङानो होननानै बुंदों। थ' आं जेब्ला टिमखौ जयेन जाहैगोन, अब्ला आं बांसिन आरो मोनथिनो मोनबावगोन जे प्लेयारफ्रा माबायदि ट्रेनिं खालामबाय दं। थ' आं खोनानाय मथे मोजाङानो बानायदों टिमखौ होनदों। थ' आं सानो जे जोंनि बड'लेण्ड एफसिया मोजाङै मोजां गेलेनानै ग्रुपआव क्वालिफाइ जानानै जाहाथे जों फाइनालसिम आवगायलांनो हायो, बेखौ आं आसा खालामो प्लेयार्सफोरनिफ्रायबो।